नोंथांमोना बेदर एवबाय थानायखाय मानि पार्टि जालायखो सानबाय नामा दिनै? एस पार्टियानो बुंजायो। दादै मोनहानावहाय बाथौ अपेनिं खालामनायनि जाहोदों आरोना। बिनिनो भाजि एवगासिनो, लाहार फाहार खालामगासिनो। दिनै बाथौ गोदानखौ बेखेवजेनबाय, फिथाबो हाबाय। नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय। बे मादैनि इउटुब चेनेलावबो नुखागोन। बे मादैखौ नोंथांमोना मोजाङैनो सिनायखायो जानांगौ। नेहा बसुमतारी इउटुब चेनेल दंखायो बेहाबो। नोंथांमोना बे बाथौ डिजाइनखौ मोजां नुदोंना नुवाखै कमेन्ट खालामलाय गाइस। आंथ' जा मोजां नुखादों आरोना। जोंहाबो न'आव माला बिदि लुनो हागोन सानदों आरोना। आरो आबै आबौखौ नायलाय माबायदि फटक साफायदों जेव जेवनो। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्ट खालामलाय। आरो बिसा लोगोसे ओंखाम संग्राबो बानायगासिनो ना आरोना। बे जाथ'वाखै ओंखायनो माल सोथ'वाखै आरोना। एसे दंबावो कमप्लिट जानो। बिनिखायनो बाथौखौल' अपेनिं खालामजेनबाय आरो ओंखाम संग्राखौ बानायथ'वाखै। नोंथांमोना ओंखाम संग्रानि डिजाइनखौबो बोरै नुदों नायलाय। जा मोजां नुखादों। आंथ' जा मोजां मोजां बानायखादों आरोना। ओंखाम अरदाबबो बानायनोबो जायगा दोनदों आरो थोरसि सुग्राबो जा मोजां बानायखादों आरोना। दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। मुनि बर' इउटुब बाथौ साजायदों, मा होनोमोनलाय, बेखौ साजायदों आरोना बिथाङा। नोंथांमोननो खोन्थानाय जायाखैमोन आरो दिनै बाथौ अपेनिं खालामगोन आरो गोदान बानायनायखौ। बाथौ बयनो गोदान बानायखाबाय आरोना। दा फोथारगासिनो। ओमफ्राय नै जोङो बिबार थुगासिनो आरोना। फट'फ्रालाय मोनसे कालिबरक राजु बसुमतारीनि न'खराव बाथौ गोदान अपेनिं खालामलायदों। बेहाय जोंहा हांख्रायना लाबोजानाय आलासि दंखायो। बेखौ जों बेखेवहोलायदों। बे आलासिनि नामानो जादों, हांख्रायना लाबोजानाय आलासिनि नामानो रबसिन बसुमतारी। आदैखौनो फिथाखौ हास'नो थाखाय खावलायनाय जाबाय। बिबारा बोरै बिबार हो। हाबा सारनांसिब्रा नै दिनै जोंहा कग्लागुरि गामिनि श्री राजु बसुमतारीनि न'खराव बिथाङा न'खरनि स्थायि बाथौ बिथा बानायनानै बाथौसालिखौ गोथारै लाखिनो थाखाय दिनै रायजो राजाखौ लोगो लानानै बे बाथौसालिखौ बेखेवना होनो थाखाय आं हांख्रायनायलाय आं दिनै बेखेवनानै होनो आखायाव लादों। जाहाथे आफा इसोरा बे न'खरनि गासै सुबुंखौ अरायबो आलो गोजोनै लाखिनायजों लोगोसे बिसोर सानैनि फिसा फरायना रिया बसुमतारी बिथांखौबो नों आफा इसोर बोराइ बाथौआ बिनि लिरनाय फरायनाय गासैबो बिथिङावनो जाहाथे बे फिसौखौबो मोजाङै मोजां गियान होनानै गिदिर गोलाव गियानगिरि जाहोनानै सुबुं समाजनि मोजां खामानि मावहोनो हानायनि बोर सारस्रि हरथों आफा इसोरा।
नै गाइस दा आर'ज लाखांबाय आरो ना खुलुमगासिनो नै गाइस ओंखाम संखांबाय बैयाव दालि जानदोंनो ओमफ्राय इयावहाय कबि भाजि लाब्रा भाजि आरो गोथाव बना बिदे ये मैडम है हाय लुरी मैडम बियो जों गामिनि मेदाम आरो ना ओमफ्राय ओमफ्राय दिनै ओंखाम संग्रा मोनदों बादिनो ओंखाम संग्रासियो दरमाहाया बेसेबां मोनो एसे बुरजायैनो खस्थ' नालाय अराव थानाय बानलु देग्राफोरा नै बानलु देग्राफोराबो हाजिरासो ओरैनो आइदि है नै इयाव माबा एवदोंनो र' देखायनां बेदरा बोरो नै गाबोन लाबोयोनो गाबोन लाखिगोन माबा बयलारसो ना इयो मिक्सारनो बे सिङावहाय बयलार आरो ओमफ्राय बाथौनि प्रसाद ओमफ्राय इयाव मा संदों ओंखामनि दैनो नै बिथाङा पापर एवदों ओंखाम संग्राफोरा जों गामिनि रावबो अर्डारखौनो खालामा माथो नोंसोरखौलाय ओंखाम संनो रावबो लेंहरानो आरोना लेंहरदो गाइस खमावनो सङोनो मानसिफोराबो समायसोगारो ओंखाम संग्रा जानो मोदोमफोरा खोमसिसो नुबाय ओइ दादै लागायदों मा बेदर अमा बेदर जायाखैनो ओमफ्राय लाब्रा आलु मटर बाथोन गैया ए सोरनाबा रानो सोरनाबा बयलारनो सोरनाबा बोरमा माबा माबि नांगौ नामा नै नाम गैयि नै आसोला लागायबायानो लागायदो सोरनिखौ